गुड मर्निं सनाफोरनाय आं गामियाव सफैबाय बिजावजालिनि न'आव दसे जिरायदों बिसिनाव रुवा सिखा लाङो नालाय बिसिनाव नै फैग्रोबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय नै सनाफोर दुब्लियाव थांसै माबाखौ माइ बजाखौ बोरियाव दोनहैनो आरो दुब्लियाव थांसै सनाफोरनाय रुवा आरि लाखालायबाय बेवाइनि न'मोन आरो बेयो मारा होगासिनो दं बिस्रा जेव जेव फैबाय नै मोख्राफ्रा अनेक गिथारा राव होबाबो गिया आरो आंहासो थांनो खाथियाव एसे गिलायलांनाय मोनबाय आरो जा जेव जेव फैखादोंमोन होहरबाय आङो माबाया मानसिखौसो नायना थायो आरो गिया हौवाफोरखौनो गिबावासो आंहासो बागदावफ्लांलाबायसिगोन सेस दंफैजोबो रुदु रुदाय हनै थांसै सनाफोर खोमसिबाय नै खोमसि खोमलाव जाबाय नै बै बाहेरायाव दांस्रांदो बे बिफां सिङाव खोमसि जाथारो थाब थाबनो थांसै सनाफोर थांसै सिखा रुवा बेनोसै थांलाय फैलाय सिखा रुवा आखाइयाव लानाय फैगौ बोरायाबो हनै ससे थाबायनांगौ बैयाव स्कुटि गाखोजाया आरो 48 फिसाजोखौ टिउसनाव लायबावनांगौ ओमफ्रायसो दुगैनानै ओंखाम संसै आं फिसाजोखौ लायग्रोबावनोसै दसे थानानै ओमफ्रायसो दुगैनानै ओंखाम संफैनो मोनसिगोन आङो उनसुनोबो हर हनै उनसुनोबो बेसेबां जामारखो टाइमालाय एगजाम दंना फिसफोर लांफैब्रबनांबाय नै टिउसननिफ्राय डाइरेक्ट टिउसननिफ्राय फिसफोर लांफैबाय आं नैबेयाव बुक्स वाट्सआव एरियाव आरो बोराया ओंख्रि संनानै दोनबाय ओमफ्राय ओंख्रि टमेट' मटर लाव ओमफ्राय लाफाल' एवनांसिगौ होनबानो जाबाय आरो ओंखाम जानाखै ओंखाम जानोसै लाबोबाय ओंखाम संनोसै ओंखाम जानखानानैसो दुगैसै ओमफ्राय लाफा सुवाखै लाफा लकेलनि लाबोदोंमोन लाफा लकेलनिखौ आराम एवजानोसैलाय गोजांबाबो मानिया जाथारगोन